तो गाइस बे भिडियो जास्ट ओरैनो एंटारटेनमेंट जास्ट फानि मोनथिबायना तो गाज्रि मोनलायना आरोना तो दिनैनि भिडियो जोबोद धामाका जागोन नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायला बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै अन्थाइ बिखागननि हेगोन मोजां मोननाय फैसा खांगोन आं खुलुमब्ला गोबाब फैगोन बिदिब्ला बे बाजैनि सेंना बायदि मोसानाय धामाका डेन्सखौ एसे नायना लादो मां मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा मां बेल' नङा मोनथिबायना आरो सेंना बायदि मोनसे नागिन डेन्स मोसानाय दोङोलै बेना नोंथांमोना नुवाखैबा बे सेंना बायदि नागिन डेन्स मोसानायखौ एसे नायना लादो मोनथिला बे नागिन डेन्स मोसानाया सोरनि हिनजाव जाखो फान्थावखौ नोंथांमोना गथा गथा जायोना गोलाव गोलाव जायोना माबायदि जायो किन्तु गेमश्री दैमारिया माने गोलाव गोलावसो जायो फान्थावखौ मोनथिबायना नायदो वाह क्या सीन है फान्थाव जानाय स्टाइलानो आलादाखा माने गेमश्री नाम कैसा लगा मेरा मजाक धामाका खासलै मोनथिबायना फान्थाव जानाय स्टाइलानो हमको तो ये चाहिए मतलब बड़ा वाला केला चाहिए हमको लाव जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै मानसिया गोलाव जालांबाय था ओइ नों रागा जोंब्लाबो बिमाजों उल्टा उल्टा दा नांज्लाय दे मानोना बियो नोंनिल' बिमा नङा आंनिबो बिखुमजो जाहैनो हागौ आयो oh my god आयो आयो बहानि मा दाउ मोदली बायदि मोदै ओंखारलायखैलै बिलाय गिलु बालुनो साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए एनिथिं एमजेनि गार्लफ्रेन्डखौ नुवाखैना नोंथांमोना नै तो बे भिडियो जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखाय खालामदो जास्ट फानिनि थाखाय खालामदो आरोना तो गाज्रि मोनलायना आराबो तो दिनैनि भिडियोआ एसेनोसै नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन बाय I got broads in Atlanta, just to lean the family. Credit cards in the scammers, hitting the licks in the back.